नमस्कार जोहार अस्सलाम वालेकुम खुलुमबाय नंगौ दिनै आं झालपारा गामिनि जे थागिबिफोर बे गामियाव आं दंफैयो दा दिनै जोङो फैबाय थानाय 2020 जे जानो गोनां काउन्सिल बिसायख'थि सेप्टेम्बर दाननि बे बिसायख'थिनि फोसावदिंनायजों लोगोसे आङो झालपारा गामिनि गावबुरा लोगोसे बेयाव थानाय आरो गोबाव समनिफ्राय रायजो जानाय जोंनि आदिबासि सुबुंफोर जेनाखि 17 बोसोर थांनाय जे सरकार बे सरकारनि जे खुंथायाव लामा सामा दलं जे खालभट आरो बे ओनसोलाव रायजो जानाय जे सुबुंफोरनि जे मोनथाय बे मोनथायफोरखौ जों नुनो मोनो थांनाय जे ब्रिटिश जुगाव जेरैबायदि दङमोन बेबायदिनो बिथांमोना खस्थ' आरो दुखु जारलानि गेजेरजों दैनि जारला लामा सामा स्कुलाव थांनायनि जारला मोनसेबो दालां खालभटनि मोजां गैया दा नोंथांमोना बेयाव फैनानै नुफैनो हागोन बिथांमोननिफ्राय जोङो दा मोनथिनो मोनो लोगोसे जोंबो बे लामाजों फैनानै दा नुनो मोनदों जेरैबायदि बिटिआर ओनसोलाव जेरैबायदि उन्नति जानांगौमोन बेबायदि जानायखौ जों नुनो मोनाखै दा आङो अल बिटिआर डिफारेन्टलि एबल पार्सन्स प्रटेक्शन अर्गानाइजेशननि गाहाय आफादगिरि जानानै बेवहाय नुजाफैदों जोंनि जे दिव्यां बिदा फंबाय आइ आफा रायजो राजा दं बिसोरखौ लानानै लोगोसे गुमा ओनसोलनि जे जौगायै जे गामिफोर बैफोरखौ लानानै आङो फैबाय थानाय बिटिआर इलेक्सनाव उदां बिजाथि महरै आङो बे ओनसोलावहाय गेलेगोन होननानै आङो इलेक्सन फोसावदिंनायजों लोगोसे गामिनि ओनसोलनि मानसिफोरजों आं बहाय रायलायनो बा सुलाद लानो मोजां गाज्रि आं बहाय नुजाफैदों आङो गिबियाव गावबुरा बिथांमोनखौ लानानै मेम्बारथ' थाखागोन सासे आं गावबुराखौ लोगोसे लाफानानै रायजोआ मा मतामत होयो रायजोजों जिरायनायनि गेजेरजों रायजोनो मा नांगौ आं बेखौ थिरांथा लागोन बिथांमोनहा गावसिनि ओनसोलनि गामि जौगानायनि थाखाय मा बिथांखि लायो बिसोरनि आं सोंलु सोंनानै बा बिथांमोननि मतामत लानानै आङो रायजोखौ सिगांथिं जौगालांनो थाखाय आङो आखायाव लागोन आङो उदां बिजाथि महरै गुमा समस्थियाव जोंनि आदिबासि आइ आफा रायजो राजा जोंनि दिव्यां बिदा फंबायजों लोगोसे जोंनि जे आदिबासि साफ्रोमबो सुबुङा जेरैबायदि ब्रिटिश जुगाव ब्रिटिशआ जेरखम भारतखौ सासन खालामदोंमोन सानसे समाव जोंनावबो बेबायदिनो सासन खालामनायनि जे जोङो डिप्राइभ जालांनाय जे आदिबासि समाज बे समाजफोरखौ आं बोखांनो थाखाय लोगोसे गुमा ओनसोलाव जेसेबांखिनि जोंनि आदिबासिफोर दं लोगोसे माइनरिटि आरो बेंगलि भाइफोर राजबंशी सम्प्रदायफोर आरो बर' जनगोष्ठी नेपाली भाइफोर जेसेबां जाति जनगोष्ठी दं बे गुमा समस्थिनि ओनसोलखौ 100% आङो पाब्लिकनि सापर्ट लानानै रायजोनि देरहासार मददजों आङो गामिखौ ओनसोलखौ जौगालांहोनो थाखाय आङो गोसो गोरबोजों आङो साखाफारा जानानै एबारनि इलेक्सनाव जोंखौ जे दिव्यां सुबुंफ्राबो जों बे रायजोनि ओनसोलनि गामिनि रायजो राजाफोरखौ जाति बासिया जासे धर्म बासिया जासे नायनो हायो होननाय मोनसे अर्थ जेन जायो थिग बेबायदिनो आङो जानजि खाफ्रानानै ओंखारदों